गोदो गोदाय गराय गानहोनानै सिफुं गाखोनानै साहा फुलानानै बेमार आजार जोब्राबनो ख्रिं ख्रिं ख्रिंनो बेमार आजार नों रग बियादि बिस बिदिना बे गामि दरैनि लोमजानाय साजानाय गथ' गथायनि गासिबो लांजोबनो हागोन ना लांजोबथारनो हाय लोगोफोर नै आं मोनसे जायगायाव थांनो नागिरदों जायगा माने गामियावनो बियो गामियाव दिनै गारजा फुजा दं दिनै बेयावनो थांनो नागिरदों आं एसे माबोरै फुजा गामियाव फुजाफोरखौ बोरै होनाय जायो बेफोरनि सोमोन्दै खोन्थागोन आरो मानो होनाय जायो बेफोरखौ खोन्थागोन नायलांबाय थादो लोगोफोर आं दायो थांगासिनो न'निफ्राय ओंखारनानै गामियावनो बियो गामिनि साहाथिंजाय होयो फुजाखौ थानसालि दङ बेयाव थांगासिनो आं दायो मेन फाक्का लामा मोनफैबाय न'निफ्राय बारा गोजान जाया मात्र 3 मिनिट 2 मिनिटफोरनि लामा थाबायनानै थांदों आं हारसिङै लोगोफोर थांजोब्बाय आं एसे लेट जाबाय आरो माने नायलांबाय थादो लोगोफोर नै बिथिं थांगासिनो आं नै बिथिंजाय फुजाया फैगासिनो मोनफैहां जाबाय ओरै देखायहरनो हासिगोन आं नै बै नुहुरनायानो नै फैबाय नायलांबाय थादो मा फुजा होयो आंबो बारा मिथिजोबा सेंग्रा बैसो नङा होमबा दहाय आफा माहारियाव गखाय नों सोरगोआव दंना फाथालाव ना मैदुआव ना हाजो हाला हाग्रा बंग्रा दैमा दैसा लामा दथा फुख्रि बिला बारि बागान न' बां सा सम्पति गायग्रा दुब्लि जों नुवाखै नाथाय बे जोंनि गामि दरैनि गेजेराव गोदो आबै आबौ होलांनाय 18 गारजा हामबाय गारजाया गोथारै दङ दाव आफा माहारियाव नों गोसो गोथारै फारौ जरासेखौ आखाइयाव आजावना लांदों गाबोन हानाय नङा दिनै सानसेनि हाबाफारिखौ रायजोफोरखौ खस्थ' दाहो सानजाला दाहो दौरिखौबो सानजाला दाहो दानाफोरखौबो जेरा दाहो फिसाखौ अननांगोन बासायनांगोन आफा माहारियाव फारौ जरासे Karena apa mari bukan surga nang kapan Allah kalau kerja yang berkata hambai kerja baru bersih aku aipun aja ni bari uli yo tan go kai man go kai anandi go kai binandi go kai senandi go lapor go kai puja go kai langje go kai tubla go kai tira go kai sinang go kai ya taro go kai ha tu kalam ni da bu kana aja ni bari yo bas batari ai gua mani taburani bisuri ai gimana ai gimana nampak tak kata salium lagi kata yo tak berkena jong marai kata yo marai tak berkena ataro kata yo kau kata pura kata hamai kata lagi kata marai kata mangga kanan kata lawal kata punya kata noca kata tolak kata dia kata mia kata juga kata apa kirinya saya sebut senang. Mobil lagi naik rot sini tu. Ini kita tuh kayak. Kenapa? Biar naik dah bergerak-gerak. Dah, lanjut lah ya, lanjut. Apa kau tu? Jadi apa kumpul? Kenapa ini? Pakai mobil, jangan lapor. Jasa apa? Honest.
नै बेयाव फारौ दं फारौ बेखौ बिरहोगोन माखासेखौ हाथारगोन बारा गैला जामबाय जरा बेसे दंबावो माबा दंबावो gaza har gaza abaro gaza undaban gaza saliyo gaza ye kire saliyo kire mare saliyo mare ye thani saliyo thani lagi gaza ye mare gaza yo mare ye gaza kana jong atharo gaza yo kau gaza bura gaza hammai gaza lagi gaza mare gaza tan gaza man gaza anandi gaza minani gaza jinandi gaza lawan gaza kutya gaza lane gaza tobla gaza dia gaza mia gaza yo gaza yu gaza gaza ranga gaza gaza segini ngatharo gaza gola kata gaza sakjana मोजाङै मोजां जाफुंसार लाथों आइफोराबो दिनै गोथार दिन लानानै 8 तारिख जेथो दाननि फुंनिफ्राय सानसेनि हाबाफारि रबिबार खालि फिसाफ्रा होस्रांनो गुदुं गुसुनि गायनाय फुनायनि मावनाय दांनायनि बेमार आजारनि हाल खदालनि न' बांनि बारि सहा सम्पति थांना थानायनि राहा मोननायनि उपाय मोननायनि बेखौनो होनदों हामबाय गारजालै दे kau gaza bura gaza hammai gaza gaza mare gaza tan gaza man gaza anandi gaza minandi gaza sinandi gaza lawa gaza buta gaza nanti gaza tuna gaza puna gaza tia gaza yu gaza kiu gaza ku gaza ranga gaza taung gaza sini ngataro gaza gola ada गायनो फुनो अखा गैया दाबो नंगौ खोथिया फोनो मोनाखै फिसाफ्रा मोनजाया नालाय हरग्रायाबो रोंदो एसे बिदि लायो जागोन नैखौ खाना दोनलाय ओइ आइफोराबाबो बारि बागाननि बिगोमाफोर दंफां लाइफांनि मालिकफोर न' बांनि बिगोमाफोर धन सम्पतिनि बिगोमाफोर हा हु माइ दैनि सा सम्पतिनि मालिकफोर सोरगोनां फातालनां आकाशनां नोंसोर बबाव दं बे जोंनि गामि दरनैनि गेजेराव सालिनि देबगन बाग्राजों दलिया दलिया किलो हाजिलो बानि मुलि बानि माने के जानो 12타 फातालि दाउल' दं मासे बोरै बोरा सोरगोनां फातालनां माइया गाज्रि रग बियादैखौ सोरगोआव होबथानांगोन हनै सोरनिबा मानसि दुस्थ जायो सोरबा खालायदैखौ गाग्लियो हनै मोसौ मोसा माइ जायो बेफोरबो गलि गंसे मोसौखौ नोंसोर फिसिनानै जोंनो बोलो सक्ति हरनांगोन नोंसोरनि बायदि माइ माइरं हरनांगोन गाननो जोमनो हरनांगोन रां रुफा हरनांगोन न' बां हरनांगोन हा हु हरनांगोन माइ दै होनांगोन सा सम्पति दुखिया गखाय नोंसोरनि नामाय दाउल' दं मासे 12 फातालि जोंनि हामबाय गारजा नोंनो मान होदों गय जरा फाथै जरा लाइजौ गोथार आगुन साइ ब्रह्मखौ थाखि दोनदों नोंनि सोरजिनाय बुक बेगाजि बेमार आजार दा नोंनि नामा फारौ मासे सोरगोनां फातालनां गां बुजा गां फुवार बिरि खौ बानानै गोनाव आलायनानै जोंनि फिसा फिसौ रग बियादि सानाय सुनाय मैला मैलि हालाय दैफोन दुखु सातजोंला सिमा मोथां गिथाव बाथाव बेमार सात दैसे सात गाथोन दैसा गारहैनांगोन नोंनि नामै फारौ मासे दनायाव गासायाबो बेनो गासाखौबो थाङा दे गारि tahu ang salamat
बेयाव फुजा होनाया मा फुजा बे नामा आरो बेखौ दिनै मानो होनाय जादों बे धालखाथा गामियाव नैबे आबौनियाव आं सोंनाय जादों आबौआ बुंलांनो खोन्थालांदो आंनि नायग्रा बिथांमोननो बे जोंनि दिनैनि बे रबिबारखालि फुंनिफ्रायनो हाबाफारि सानसे लानानै गोदो परम्परागत आबै आबौ बिमा बिफाया जेरै होलांदों जों बेबायदि मोनदों बे होनाया जाबाय जोंनि निजा बर' हारिनि थाखाय लानो हायो बेयाव हारसा दौरिजों लोगोसे साहा बाहागोआव 18 खोला बाहागोआव बर' दौरियाव 18 साहानि बाहागो हारसा दौरिनि जाबाय फारौ खोलानि बाहागोआ जाबाय दाउ ओरै 18 ओरै 18 मानि थाखाय होनाय जादों होनना बुंबा दा गोदो गोदायनि आबै आबौनि होलांनाय बायदिब्ला बेयाव थांना थानायनि गोलोम बोथोरनि गोजांस्रिउ गोलोमस्रिउ खिदेर हासुदेर लोमजानाय साजानाय बिस बिदेना दुखु सातजाल्ला गायनाय फुनाय लोखि फोथाराव मावनाय दांनाय दंफां लाइफां न' बां सा सम्पति बिमा बिफा फिसा फिसौ गथ' गथाय सुख सान्ति थांना थानो थाखाय बे गार्जाखौ होनाय जायो बे 18 गार्जाजों लोगोसे दानि बोसोरनि दानि सोलिबाय थानाय मुगायाव गोजौनि बार आबहावा मोनफ्रोमबो गामियावनो गाज्रि गाज्रि सोरगोनि माया बार गाज्रि गाज्रि गामि गामि हाबनायफोरखौ जाहाथे होबथायो आरो मालाबाबो बे जोंनि एरिया 18 गार्जा हामबायनि एरिया सिङाव थानाय गामि दरनै धालखाथा आरो बेगाफाराजों लोब्बा लानानै जाहाथे बे गामि दरनायाव गाज्रि गाज्रि बेमार हाबनो हाया बिनि थाखायबो जों 18 गार्जा होनाय जायो आबौनाव जोबथा कुइसन दायो बेवहाय मा मा मोदायखौ ओरैनो बांसिनै मेन मोदायफोरखौ खोन्थालांनो हागोन नामा आबौआ आं हागोन बायदि मोनदों बेयाव जाबाय सिगां जोङो बाथौ बोराइखौ औवा थसे लायना गोथारै गायसनो आरो बे हामबाय गार्जा थानखौ जों गोथारै बाथौ बोराइयाव सालामि होस्राङो बेनि उनाव साहा बाहागोआव हारसा दौरिनि फारसेथिं जोबथारनायाव आफा महादेव गखायनि न' दं बेयाव दावदा मोनथाम खालामो गोजौआव जि गोजा गोथार बायनानै गय जरा फाथै जरा मान बावो बिनि गाहायाव हा बुहुमनि बिखायाव दावदा मोनथाम फारौआ जराथाम बेखौ रायसननानै दौरिनि आखाइजों बेखौ फारौखौ बुथारनाय जायो माने नारसिननानै बुथारा खिन्थु बेखौ आनान गसाइ महादेवआ लांगोन जिउखौ रायसननानै बेनि उनाव आइ बिसुरि दङ बाथौ थान खाथियाव साहा बेयाव फारौ जरासे बोलि होनाय जायो बेनि उनाव बरमानि फारौ जरासे बोलि होनाय जायो आरो बेनि उनाव ठाकुराननो फारौ जरासे बोलि होनाय जायो बेनि उनाव बे जोंनि गार्जा थाननि लांदां फादां हाग्रा बंग्रा बर'नि धोरोम नालाय सोरबा खिसु हासु खालामो सोरबा हासुलाङो सोरबा खिलाङो आथिं आखाइ जालाङो मोसौ गाग्लियो बोरमा गाग्लियो दाउ अमा गाग्लियो जाहाथे बे जोंनि हामबाय गार्जा 18 गार्जा हामबाय गार्जा थाना जुग जुगामि गोथारै थांना थायो बिनि थाखाय जों फारौ जरासे उरायना हरो आरो दंबावो जोंहा बेयाव आफा महादेव गखाय आरो बेनिफ्राय दङ जोंहा आइ गंगा देबि दङ आरो दंबावो गंगा देबिनि उनाव आइ बुरलुंबुथुर दैसा दंबावो दैसा मोनसे दंबावो आइ मोनासो आरो बेनि उनाव हारसा दौरिनि आखाइजों जोबथारनायाव जाहैबाय साहा फारियाव आफा गणेश ठाकुर एबार खोलाहा बाथौनि खोलाहा गार्जा 18 गार्जा नङाबा जों बे हामबाय गार्जाखौ होनो हाया आरो बेनिफ्राय हनै बेयाव दङ बाग्राजा दंबावो बोलि बोराइ बोलि बुरै बेखौबो होनो सान्दु बोराइ आरो दंबावो गुरखिया गखाय आरो दङ बेयाव आइ जलखुंग्रि आरो बिनि उनाव दङ खोलाहा साखाथियाव आइ बिमा आरो दङ आखासि बेनि उनाव दङ जोंहा खुबिर धन खुबिर आरो दंबावो चक्र दायो गराय खारनाय जासिगोन गराय खारनाय लोगोफोर नै गराय दामब्राफ्रा नै बिसोरो लोगो लोगो जि जायगायाव सान्थिखौ थुहैगोन जाथा थुहैगोन बेयावनो जोबथा जोंनि धालखाथानिफ्राय बेगाफारा जोबथा आरो खोलाहा थांनांगोन ना सयलांनांगोन बेमार नाथाय
खोला थांनाय बेमार आजारा साहा फैफिननो मोननाय नङा दा आबौ सानदरा Kopium. Ada macam bukia. Di sini sama jalan semua. Di sana. Lagi kena kosong. Ada mana lagi? Coba lagi. Coba. Baik, baik, kan tempat beliau. Kan tempat beliau cuma ini sisi deh. Apa ini semua? ini थागोन बेगा भारानि गेजेराव हामाय गाजा खानि 18 गाजायाव नोंखौ दिनै बिदाय हरदों मैना मैनि थल थल नों लांनो हागोन ना हायो Nei menan थाखाय जिबि गारनायनि दैयाव फोजाव हरगोन बेखौ नाव बानायबाय नै आखिगासिनो बानायग्रा बियो बिराद गोरों बोसोरफ्रोमबो बानायबाय थायो आर्टिस्ट नै मानसिफोरखौ बेनो आखिजोबदों गोरों माथो बेखौ बे ओमफ्राय नावफोरखौ हाग्राया बेलेग गोदोनि बोरायफोरलै बिराद देन्जार बानायो जिबि बोराय जिबि बुरै लिरगोन बेयाव बा इरेजारा मोजां माथो बहा मोनो बेखौ बे माबाया पेन खालामग्रा बियो बे ब्रासआ पेन ब्रासआलै बेयो पेन ब्रासआ जोंनि माबा लकेलावनो मोननाय जायो लकेलावनो ने हेन्डमेड बियो गावलिया हेन्डमेड बायबा मोना बिदिखौ जोब्बाय लोगोफोर जोब्बाय नै थाबायबोबायसो हामबाय गारजाया सोरां बारां जोब्बाय कर'ना टाइम ना दा दायो न'आव फैबाय गावबागाव न'आव थांसिगोन कर'नानि थाखाय बारा गोगोम खालामनो हायासै नाथाय फुजाखौबाबो होजोब्बाय आरो दायो गावबागाव न'आव थांजोबसिगोन ओरैबो थांजोब्बाय नै खुलुमखांनानै ओरै थांलाजोब्बाय मानसिफ्रा दायो आंबो न'आव थांसै बाय बाय लोगोफोर मोजां मोनोबा कमेन्ट खालाम माबायदि नुदों कमेन्ट खालाम चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो बेल बाटनाव थुना होदो दिनै एसेयावनो जोबथ'बाय लोगोफोर दिनै दोनथ'नाय जासिगोन नै जोब